सिनायनानै गोदि गोदिल'खा सेलायलायनाय नै स्पेसियेल हाय फ्रेन्ड्स बैसागुनि ओंखारलायबाय नै जोङो आइ फारसेन हायलाय मा जाखोलाय बैसागुनि एसे एसे आरोना इसिं खनानिया गैयालै आबैबो लांनो भारायाव जिउनि सना नोंखौ आं मोजां मोनो सोरखौबाय गाज्रि नांनोसै हायलाङो बुंखांगारबाय आगैलै हायना जानायनि हासिङाव सोनानै दोननो गाज्रि सिमसिम जानायनि बयामाव सोनानै दोननो गाज्रि गुफुर जानायनि हासिङाव सोनानै दोननो गाज्रि सिमसिम जानायनि बैसागु बोथोरा जोबस्रांबानो लायफानोसै आंलाय नोंनाव ददेरेखौ बयामाव सोनानै दोननो Nena kira skona nama? Skona? Skona aja sih. Oh, isi. Oi. Lumayan spesial सिनायनानै गोदि गोदिल'खा सेलायलायनाय नै स्पेसियेल सिनाय मोनलोंसिगोन आरोना माथो फिसिनाय नङा बैसागु बोथोरा सफैलायबाय दे दानफैजोब्बायसो माथो बैग्रिया मानसिफ्रानो गैया होनदां